आंनि मुङा अनिल मोसाहारि एक्स बिएलटि उदालगुरि डिस्ट्रिक्ट दिनै जों सयजन दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो एक्स बिएलटि गोजा आरो माखासे मानसिफ्रा आर्थिक उसुबिदानि थाखाय फैनो हायासै गोबाङानो फैनो ओंखारदोंमोन आरो लामाफ्राबो गोजान गोजान बे कारनाव गासैबो जों ज' जालायनो हायाखै लासै लासै बिसोरबो जयेन जालांबाय थागोन मथथे जोङो बिटिआरखौ सापर्ट खालामदों गासै रायजो राजायानो बर' रायजो राजायानो पिस मोनसे एकर्डनि गेजेरजों मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय बेखौ जों 100% जों सापर्ट खालामदों आरो दा बे बिटिआरखौनो जायफ्रा सागानगिरिफोर बिथांमोननो सलायनो मोनसे स्कप होनांगौ आं खावलायदों हाग्रामा सारखौबो जे जायफ्रा सागानगिरि बिथांमोननो बे बिटिआरखौ सालायनो खाबु होनांगौ आरोखि माखासे इमप्लिमेन्टेसननि बाथ्राफोर दङ बेनि थाखाय खाबुखौ होनांगौ दा डिफारेन्सआ बेनो जे एबार बिटिआरआव जों आसा खालामदों बिटिआरआव आरो डिपार्टमेन्टआ बारायदों आरो मोजां सरकार फैगोन गासैबो रायजो राजाफ्रा आसा खालामदों गासैबो जनगोष्ठीफ्रा आसा खालामदों प्रमद बर' सारखौ एबाराव मोजां गभर्नमेन्ट लाबोगोन होननानै मोनसे आसा फारिदों आरो दा बिदिथ' जानो नांला जोंनि गेजेराव दा हमनानै ला मथथे बिटिआरखौ सालायनो जाय सागानगिरिफोर बिथांमोननो चान्स होनांगौ सालायनो मानो होनबा इमप्लिमेन्टेसननि खोथा दं आं दहायनो बुंखाबाय प्लास बिथिं हाग्रामायाथ' जेनेबा बिपिएफ राजखान्थि दोलोआ जेनेबा 17 बोसोर सलायबोबाय बे 17 बोसोराव बेसेबांखिनि डेभेलप जादों बेसेबांखिनि जायाखै बेखौ गासैबो रायजो राजाफ्रा मिथियो नङा होमबा दा बेनिखायनो दा नैबे गोदान माबायावहा जेनेबा गोदान सागानगिरिफोरनो मोनसे स्कप होनांगौ आरो आं बेखौनो लुबैयो आरो ना बिदिथ' जानाङा दा हमनानै ला जेनेबा दायो इलेक्सन फैदों बे इलेक्सन फैनायाव गोबां बेबेरेबां माबा खोथाफोर ओंखारदों जेनेबा जों सलायनो मोननांगौ उमुगा बिदि नङा जे बिटिआरआ मोजां नङा मोजां जायाखै बेफोरबायदि अनेक रोखोम खोथा ओंखारदों बेबायदि ओंखारनाङा जों सानो बिटिआर सुक्तिया जोबोर मोजां जादों आरो बे एकर्डनि गेजेरजोंनो मथथे जोंनि बे बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा गासैबो जौगालांगोन जों बेखौनो आसा फारिदों आरो बे जाबाय लिडारफोरनि होंगो दोंगो जे बिटिआरआ मोजां नङा बिटिआर सुक्तिया जायाखै होनना बुङो बिथांमोना मानोथो होनबालाय सागान होनायमोन सागान होनाङामोन बिथांमोना बुंनो थाङोबा बिटिआर सुक्तिया दिनै इनडाइरेक्टलि बे सेपारेट स्टेटआनो बियो दा बिथांमोना जायफोर मानसिफोरा बिदि बुंदों जे बिटिआर सुक्तिया मोजां जायाखै माबा जायाखै होननानै बिथांमोना बेखौनो लब खालामदों बे बिटिआरखौनो लब खालामनानै बिथांमोना बेखौनो होसोगासिनो दं खिन्थु रायजो राजाफ्रा दिनै बुजिबाय गासैबो बे बिटिआर बासिनि रायजो राजाफ्रा बुजिदों सोरबायदिनो आखायाव हगारनांगौ सोरबायदिनो हगारनाङा बेखौ रायजो राजाफ्रा दिनै मिथिखाजोब्बाय बेनिखायनो बेयाव डाउट गैया इउपिपिएलआ 100% गभर्नमेन्टआव फैगोन आरो प्रमद बर' सारानो सिफ जागोन थ' हमनानै ला बे समाव आन्दलन समावथ' बुंनो थाङोबा जोंनि बर' हारिनि मेक्सिमाम माने गाहाय लेभेलनिफ्राय गोरिब गुन्द्रानिफ्राय बांसिन ओंखारबोयो माखासे गिदिर गोलावफ्रा बहा थाखोमाना थायो बेखौ जों बुजिना मोना जेब्ला सुक्तिया जायो जेब्ला माबाया जायो अनेक खोथा बुङो बिसोरो दायो बहुत इन्टेलेक्सुवेल ओंखारदों बिथांमोना बै समाव बहा थैना थायामोन बेफोरबायदि मोनसे खोथा बुंनो गोनां जायो जोंनि हारिनि गेजेरावनो खिन्थु बिथांमोना खौसेयै फैनानै खौसेयैनो मदद होनानै बयबो सापर्ट खालामनांगौ बे बिटिआर सुक्तिखौ आरो दा हमनानै ला जोंना प्रमद बर' सारा गोबां नाजानायनि गेजेरजों दिल्ली बायदिनि ब्राह्मण मानसिफोरखौ फेजेननानै बिटिआर सुक्ति खालामनाया साधारन खोथा नङा दा हमनानै ला जोंनि एनडिपिफ्रा मोनब्रै ग्रुपनि बिथोराव हमनानै ला संबिजित दंमोन संबिजितआ म्यानमारनिफ्राय फैनो हालामोन ओरै आर्मिफ्रा लोब मोनबानो गावथारोमोन बुथारोमोन दा बेफोरबायदि बिराद समस्या बारायबोबायमोन बर' जाथिया दा बेफोरनि गेजेरावबो प्रमद बर' सारा गावनि मेलेमखौ फिदिंनानै मेलेमखौ खाथायनानै जेनेबा दिल्ली गभर्नमेन्टजों रायलायै बेफोरखौ मोनसे एडजास्ट खालामनानै बिटिआर सुक्ति खालामनाया साधारन खोथा नङा बियो जोङो सेलुट होनांगोन दिनै प्रमद बर' सारखौ बिथाङा जे दिनै बे गोरोबथाखौ खालामबाय बिनि थाखाय जों एक्स बिएलटिनि जानानै बिथांखौ जों सेलुट होयो